गासैनिबो जागायजेननाय दं। अनजाग्रा खृष्ट प्रियफोर, जेरैहाय जोङो सोङोब्ला बुङोब्ला बुहुमनि गिबि मानसिया सोर होननानै बुङोब्ला जोङो बुंगोन आदमखौ, हावाखौ। पापखौ पिरथिबियाव सोर लाबोखो होननानै बुङोब्ला जोङो बुंनो हायो, फिननायाव मोननो हायो, बे जाहैबाय लुसिफारा लाना फैदों। जिसु ख्रिस्ट'आ सोरनि गेजेरजों पिरथिबियाव फैखो होननानै बुङोब्ला जोङो बुंनो हागोन मरियमनि गेजेरजों फैबाय होननानैहाय। बेबादिनो गासैनिबो जागायजेननाय जारिमिन दङ। जेरैहाय जोङो सोङोब्ला जोंनि मेगनजों नुनाय मोनावहाय जोंखोल माखोल नुनाय जिथु अखाफोर दङ, बे अखाफोराव सोर थांग्रोखो होननानै सोङोब्ला नील आर्मस्ट्रंआ थांग्रोदोंमोन होननानै जोङो मोनथिगौ एबा जोङो बुंनो हायो। दा जोङो जाय मबाइलखौ लानानै गिदिङो, जि मबाइलाव जोङो गासै खामानिखौ मावो, बे मबाइलखौ सोर दिहुनजेनदोंमोन होननानै बुङोब्ला जोङो मोननो हागोन मार्टिन कुपारनि मुंखौहाय। मार्टिन कुपारा जागायजेनदोंमोन एबा दिहुनजेननानै होदोंमोन होननानैहाय जोङो मोननो हागोन। जोंनि सानफ्रोमबोनि जिउआव बाहायबाय थानाय, जोङो सिखारनाय लोगो लोगोनो बाहायनाय जिथु ब्रास दङ, जोंनि हाथाइखौ फुग्रा ब्रास, बे हाथाइ फुग्रा ब्रासखौ गिबि खेबनि थाखाय सोर दिहुनदोंमोन नोंथांमोना मोनथिगौना प्रियफोर? बे जाहैबाय उइलियाम एडिस होननाय इंलेण्डनि। बेखौ 1780 एडियावहाय दिहुननाय जादोंमोन। दिनैलाय मा जेनेरेल नलेजसो लाना फैबाय थाखो, मा जिकेनि बाथ्रासो बुंबाय थाखो होननानै साननो नाङा। अनजा खृष्ट प्रियफोर, बेफोरखौ बुंनायनि गेजेरजों आं बेखौसो बुंलांनो नागिरदों जे मोनफ्रोमनिबो जागायजेननाय दङ। दिनैनि जिथु सावरायनांगौ भिडिअ, नोंथांमोननो जि जारिमिनखौ दिन्थिना होनो हास्थायदों, मोनथिहोनो हास्थायदों, बेनो जाहैबाय पिरथिबियाव गिबिसिन मानसि थैनायनि रेकर्डआ सोर एबा पिरथिबियाव गिबि सोर मानसिया थैजेनदोंमोन, बेखौहाय आं बुंनो थांगासिनो दङ। जेरैहाय जागायजेननाय मानसिया जाहैबाय आदम हावा, बिसोरनो बुहुमनि जागायजेननाय मानसि। थिग बेबायदिनो बुहुमनि गेजेराव, मानसि माहारिनि गेजेराव सेथि मानसिया सोरमोन थैनाया, बेखौ आं बुंनो थांगासिनो दङ। दा बेयावखायनो आं बुंबोगासिनो दङ, मोनफ्रोमनिबो जागायजेननाय दङ। जिहेथु इसोरा मानसिखौ सोरजिबायबा थैनायाबो दङ, जिहेथु थैनायखौ जोङो मोननो हादों। दा बेयावखाय आङो बै थैनायखौ बुंनो नागिरदों माखासे जारिमिन बुंनायनि गेजेरजों। अनजा खृष्ट प्रियफोर, साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायहरदों आरो बै इसोरखौ बाख्नायदों जाय इसोरा आंनो लागै नोंथांमोनजों लोगोसे बेबायदि इसोरनि बायक' बाथ्राफोरखौ, जारिमिनफोरखौ शेयार खालामनो खाबु होयो। बे इसोरखौ बाख्नायग्रोदों। प्रेज the lord. बे गासै बुहुमखौ, बे बुहुमाव नुनायखौ, नुयैखौ बि इसोरानो सोरजिजोबदों। बे गासै बुहुमखौ मानसि माहारिनि गेजेरजों बुंफब होनो थाखाय इसोरा आदम आरो हावाखौ हौवा हिनजाव सोरजिदों आरो बिसोरखौ बोर होनानै दोनदों आरो बिसोरखौहाय फोलेर बांहोनो थाखाय इसोरा आशिरबाद होदों आरो बेबायदिनो आदम हावानि गेजेरनिफ्राय फोलेर बांदों। जोङो बाइबेलावहाय मोननो हायो, आदम आरो हावाहा गिबि फिसा कयिना सारि जादों आरो बेनि उनावहाय हेबल, बिनि फंबाय हेबल होननाया सारि जादों। जारिमिनखौ गुवारै बेखेवलांनायनि सिगाङावनो आरोबाव आङो आवगाय फारसे एसे थांफिनबावनो हास्थायदों। इसोरा जेब्ला मानसि माहारि आदम आरो हावाखौ सोरजिदोंमोन, बे आदम आरो हावानियाव फाप गैयामोन, जेबो गोरोन्थि गैयामोन, जेबो प्रब्लेम गैयामोन, जेबो जेंना गैयामोन। इसोरा पारफेक्टै आदम हावाखौ सोरजिदों आरो बिसोरखौ एडेन बारियाव दोनदों रायजो जानो थाखाय। नाथाय इसोरनि मोजांखौ हास्थायै सैथान दङ, जाय सैथाना बे एडेन बारियाव फैदों आरो इसोरा रायथिनानै दोनखानाय दंफांनि फिथाइखौ दाजा होननानै बुंनाय बे बोसोनखौ सेफायनो थाखाय सैथाना नाजाफैबाय आरो थारैनो बेनि खामानियाव बियो साक्सेस जाबाय। जि फिथाइखौ इसोरा दाजा होननानै बुंदोंमोन, बेखौहायनो आदम आरो हावाया मोदायनि फुस्लाय जानायाव बिसोर जाबाय आरो फाबा फैबाय। आरो बेजों लोगोसेनो, अजा खृष्ट प्रियफोर, बे जारिमिनखौ आं मानो बुंखो? बेजों लोगोसेनो मानसिनियाव थैनाया फैबाय। थैनायजों लोगोसे बायदि गासै फाबफोरा हाबफैबाय आरो गासै मानसि माहारिनियाव सावा फैबाय। अनजा खृष्ट प्रियफोर, दाना आं दहायनो बुंदोंमोन, आदम आरो हावाया सानै गथ' मोनबाय। बिसोरनि मुङानो जाहैबाय, गिबि गथ'नि मुङानो जाहैबाय कयिन आरो बिनि फंबायनि मुङानो जाहैबाय हेबल। आरो बिनि उनथिंजायबो गोबां गथ'फोर दङ, आं बेफोरखौ बुंनो नागिराखै। जेरैहाय दायो जोङो थांना थानो थाखाय जोङो खामानि मावो, थांना थानो थाखाय मोनसे प्रफेसनेलखौ जोङो सायख'नानै लायो। सोरबा आबादारि जायो, सोरबा साख्रि मावो, सोरबाया बेफार फालांगि मावो, बायदि बायदि रोखोमनि खामानिफोरखौ सेलेक्ट खालामनानै जोङो लायो आरो बेबायदिनो बे राहा लामाजोंनो जोङो थांना थायो। थिग बेबायदिनो कयिन आरो हेबलाबो खामानि सेलेक्ट खालामबाय। खामानिखौ बिसोरो गावनि मोनसे प्रफेसनेल। खालामनानै लाबाय। आरो बे खामानिफोरानो जाहैबाय कयेना मावदोंमोन आबादनि खामानिखौ मावदोंमोन। That means farmer, आबादारिनि खामानि। फिथाइ सामथाइ, मैगं थाइगं गायनाय, बे गासै खामानिखौ कयेना सायख'बाय आरो बेजोंनो बियो थांना थानो थाखाय आरो बेफोरखौ खामानिखौ मावबाय। आरो बिनि फंबायाबो मोनसे खामानि लाबाय, बे जाहैबाय मेन्दा फिसिनाय, मेन्दानि खामानि। मेन्दा फिसिनानै बियो जिउखौ खुंनो थाखाय बे खामानिखौ लाबाय आरो बिसोर बेबायदिनो थांना थादों। गाव गावनि खामानि मावनायाव साक्सेस जानायखाय बिसोर जिउआव गोबां रंजानाय मोन्दों, गोबां गोजोननाय मोन्दों। बिसोरनि जिथु मावनाय, जिथु मेन्दा फिसिनाय, हेबलनि गोबां मोजां मेन्दा जादों आरो कयेननि जि आबाद मावनाय, बे आबादफ्राबो मोजां जादों। दा बेयावहाय खुसिजों बिसोरो सानसेखालि इसोरनो लागै, इसोरखौ हामबाय होननो लागै बोलि लानानै फैदों। सालामि बावनो थाखाय इसोरनि खाथियाव फैबाय। कयेना लानानै फैबाय गावनि मावनानै मोननाय फिथाइ सामथाइफोरखौ आरो हेबला लानानै फैबाय गाव फिसिनाय मोजां मोजां मेन्दाफोरखौ। जि सालामिनि थाखाय हेबला लानानै फैदोंमोन, बे लानानै फैनाया जाहैबाय गिबि फिसाफोरखौ लानानै फैदोंमोन, मानैसो होननानै बाइबेला बुंदों। आरो बेजों लोगोसेनो माखासे मेजेमफोरखौबो लानानै फैफादों। आरो बिसोरो इसोरनो थाखाय बेबायदिनो बिदाबो फंबायबो सालामि लानानै फैबाय आरो इसोरनो लागै बावफैबाय। नाथाय मोनसे सोमोनांथाव बाथ्राया बेसो जाबाय, कयिननि जिथु सालामि बावनायमोन, कयिननि सालामि बावनायखौ इसोरा नाजावाखिसै। नाथाय बिनि फंबाय हेबलनि जिथु सालामि बावनाय, बोरमा मेन्दा गिबि फिसा लाबोनाय, बेखौ इसोरा नाजावदों। आरो बावहायनो कयिना हेबलखौ मेगन सादों। मानो नाजावाखिसै होननानै बुङोब्ला, जिथु कयिना जि सालामि बावनायखौ लानानै फैदोंमोन, हयथ' बे सालामि बावनायनि थाखाय बै फिथाइ सामथाइफोरा नङामोन, हयथ' मोजां नङामोन, हयथ' गोग्गो नङामोन, हयथ' सेवनायफोर जानो हागौ, हयथ' माबा मोनसे गोरोन्थि प्रब्लेम गोनां जागौमोन, जायनि जाहोनाव इसोरा बेनि होनायखौ नाजावाखिसै, कयेननि होनायखौ नाजावाखिसै। हयथ' बेहा गोसोआव माबा मोनसे आखेद दङमोन, हयथ' गोसोआव माबा मोनसे गाज्रिया दङमोन, जायनि थाखाय बिनि सालामि बावनायखौ नाजावाखै। आरो बेबो मोनसे बाथ्रा जानो हागौ, कयेननि गोसोआवहाय दुगा दङमोन, जायनि जाहोनाव इसोरा कयेननि सालामि बावनायखौ नाजावाखिसै। मानोना लिरनाय दं, इसोरा दुगाफोरखौ हामजाया। अनजाग्रा खृष्ट प्रियफोर, बेनि उननिफ्रायनो जोङो नुनो मोनदों, कयेना हेबेलखौ नायनो हायाखिसै। कयेना हेबेलखौ गाज्रि मोनबाय। बेनिखाय बियो सानसेखालि मा खालामखो? गावनि फंबाय हेबलखौ दुब्लि फारसे, फोथार फारसे लानानै थांबाय आरो बियो बै फोथारावहाय गावनि फंबाय हेबलखौ सिथारहैबाय। बे गासै जारिमिनखौ नोंथांमोना जागायजेननायनि 4 बालाब 1निफ्राय 8 सिरिसिम मोननो हागोन। नाथाय आङो नोंथांमोननो लागै फरायनो नागिरदों, 8 सिरिखौ फरायना होनो हास्थायबाय दायो। आरो कयेना गावनि फंबाय हाबेलखौ होनबाय, "थु, जोङो फोथाराव थांनि।" अब्ला बिसोरो फोथाराव थांदों। बेयावनो कयेना गावनि फंबाय हाबेलनि जेङा सिखांनानै बिखौ सिथारदों। अनजा खृष्ट प्रियफोर, बे जारिमिननि गेजेरजों जोङो मोननो हादों, सानै बेक्ति दङमोन, कयेन आरो हाबेल। बिसोर बिदा फंबायमोन। बिदाया गावनि फंबाय हाबेलखौ सिथारदों। बे हाबेलानो बुहुमनि सिङावहाय गिबि थैजेननाय मानसि। बुहुमनि गिबि खेबनि थाखाय थैनाय बे जाहैबाय हाबेल। अनजाग्रा प्रियफोर, बेनि गेजेरजों जोङो मोनसे बाथ्राखौ गोसोखांनांगोन। जेब्ला हाबेला इसोरनो लागै सैथो दानखौ लाना फैदोंमोन, बे नाजावजादोंमोन। नाथाय कयेना नंखायखौ लानानै फैदोंमोन, गोसोआव दुगा दङमोन आरो बिनि होफैनाय जिथु फिथाइ सामथाइफोर, हयथ' बेयाव माबा मोनसे प्रब्लेम दङमोन, जायनि थाखाय इसोरा नाजावाखिसै। बेनि उनावहायनो बिनि गोसोआव मोनसे मेगन सानाय, गावनि फंबायनि प्रति मेगन सानाय, फंबायनि प्रति रागा जोंनाय बिनि गोसोआव जागायजेनबाय। आरो बे गोसोआव बे मेगन सानाय, गोसोआव दुगा जानाय, गोसोआव गाज्रि साननाय, बेनो बे फंबायखौ सिथारहोबाय। दा बेयावहाय जोङो बे जारिमिननि गेजेरजों जों बेखौ मोन्थिदों, अनजाग्रा प्रियफोर, जोंनियाव थानाय जिथु मेगन सानाय, जोंनियाव थानाय जिथु रागा, बेफोरो मानसिखौ नस्थ' खालामो, फोजोबस्रांनायथिं लानानै थाङो। नोंखौ हाखराव खोख्लैगोन, आंखौ हाखराव खोख्लैगोन। दा बेयावहाय बे केरेक्टारनिफ्राय साबधानै थागोन। जेसे हागौ गावखौ रागानिफ्राय हमथानांगौ, जेसे हागौ गुबुनखौ नेवसिनायनिफ्राय, गुबुनखौ मेगन सानायनिफ्राय हमथानानै लानांगौ। मानोना जोंखौ जिसु खृष्टआबो बेखौनो फोरोंदों। दे अब्ला खृष्टनि थैजों बायख'जानाय प्रिय नोंथांमोन, आंनि भिडिअखौ दिनै बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों माबा मोनसेब्लाबो बावना थानाय बाथ्राफोरखौ गोसोआव फैदों, जेखौहाय नोंथाङा रोंखायोमोन नाथाय बावना थादोंमोन। दे अब्ला प्रियफोर, दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नोसै। जोबनायाव आंनि सासेल' अनसुला बासायगिरि फोरबु जिसु खृष्टखौ बाख्नायनानै आरो साफ्रोमखौबो जै मोसि होनना भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। Thank you.